खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय मोनसे खौरां नैबे आंनि आइ लाभ बड'लेण्ड इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो आं मोनसे आपडेट लानानै फैदों। मानो होननानै बुङोबा दिनैहाय नैबे आइफवालि ब्रिज माने दि जाब्रां ब्रिजनि गाहायाव दिनै आइफवालि पिकनिक स्पटआ अपेनिं जासिगोन। दा बेखौ आङो देखायलांगासिनो दं नोंथांमोननो। बेनिखायनो खावलायहरबाय मानगोनां रायजो राजाफोर सोरबा जुदि पिकनिक जानो गोसो दङबा दिनैनिफ्राय फैनानै जाफैनो हासिगोन। आं सिङाव हाबनानै देखायलांगासिनो दङ। बेखायनो खावलायहरबाय जायहा इन्टारेस्ट दङ भिडिअखौ नायदो आरो सोरबा पिकनिक जानो गोसो दङबा जाफैनो हागोन। डिस्ट्रिक्ट चिरां बियो डिस्ट्रिक्ट चिरांनि आइफवालि पिकनिक स्पट दिनैहाय अपेनिं। मोननै गेट दङ, ओरैनिफ्राय मोनसे ओमफ्राय बे थिंनिफ्राय मोनसे आरोखि। आं दा मोनसे गेटजों हाबगासिनो दङ। बिफां गायनानै दोनखाबाय नै दा रेबन हास'नानै मुखुलि खालामसिगोन आरोखि। ओरैनो जों बैजों थांनि आं देखायलांनो सेस्था खालामगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आरो पिकनिक जानो इन्टारेस्ट दंबा फैनो हासिगोन। बैनो दि जाब्रां दाख्लिसो जानानै थांनाय दि जाब्रां ब्रिज बिनि गाहायाव नैबे जायगायाव आरोखि पिकनिक स्पट जायगाया। आं खाथियाव थांगोन, खाथियाव थांनानै आं देखायलांगासिनो दङ। नैबे ओंखारलांनाय गेट आं देखायलांगासिनो दङ रायजोफोर आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो फैनो गोसो दङ फैनो हागोन। पिकनिक जाफैनो बिराद साफा खालामनानै दोनबाय नै लामाया बिदिनो जोब आरोखि। आं बै खाथियावबो थांनानै देखायलांनो सेस्था खालामगोन नोंथांमोना। खाथियाव थांगासिनो दं आङो दा नायलांगोन, बै खाथियाव देखायहैगोन आङो दै। नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेबायदि साजायनाय जाहैबाय। खाथियाव थांगासिनो दङ। बैग्रि बिफां सारि सारि बिराद बरिया जायगाया। नै दिनै अपेनिं नैबेबायदि साजायनाय जाहैबाय। गथ'फोरनि खेला गेलेग्रा आं देखायलांजोबगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबेबायदि साजायनाय जाहैदों आरोखि। औवानि दालां माबाजों साजायदों बेखौ, औवाजों साजायनाय जादों आरोखि। ओमफ्राय हरै नैबेजों बै दि जाब्रां ब्रिजनि गाहायावनो पिकनिक जाग्रा जायगाया। एसे नायलांबावनि बैबा माथाय बैयावबो थांनि जोङो, बैयाव थांनि। नायलांसैलाय पिकनिक जानो मोनलायबायलै दिनैनिफ्राय नङा होमबा? औ जागासिनो दङ आरो जाबाय थागोन। दिनैनो मुखुलिखासै नङा होमबा? औ आरो साजायबावगोनसो, नैबाव साजायगासिनो दङ नै। औ कमप्लिट जाथ'वाखैना? दे औ साजायबावगोन होननानै बुंबाय। नै जों नायलांबाय थानोसै रायजोफोर आरो मानगोनां आंनि लोगो नोंथांमोन। जायखिजाया नायलांबाय था आइफवालि पिकनिक स्पट दिनैनिफ्राय मुखुलि। नोंथांमोना जायहा पिकनिक जानो इन्टारेस्ट दङ गोसो दङ नोंथांमोना जाफैनो हासिगोन आरोखि दिनैनिफ्राय। आं मुखुलि
बेखौबो देखायलांगासिनो दङ दा दसेनि उनाव मुखुलि जासिगोन जेखिजाया दिनैनिफ्रायनो फैनानै जाफैनो हासिगोन आरोखि पिकनिकखौ जों माखासे खोथाफोरखौ हनै जोंना बसफोर दङ बिनिफ्राय सोंनानै लानि मालानिफ्राय दिनै आदसा दे होनबाथ' दे जाबाय दे होमबा जों नायलांबावलै दासो खालामगासिनो दं दै रायजोफोर माने दासो खालामदों खामानियानो जोबथ'खायाखै आरो साजायगासिनो दङ जालांबाय थागोन दिनैनि गेजेराव कमप्लिट जागोन बे खामानिया ओमफ्राय दिनैनो मुखुलि खालामखाबाय नोंथांमोनहाबो जाफैनो गोसो दंबा पिकनिकखौ जाफैनो हागोन बिराद मोजां जायगा आं जायगाखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ बैलाय नुहुरबायना बैग्रि बिफां सारि सारि बिराद बरिया ओमफ्राय दैयाबो खाथियाव नोंथांमोना नुखाबाय माने पिकनिक जानो फैयोबा खस्थ' खालामनांगौनि दरखारानो गैखाया आरोखि दुगैनोबो हागोन आथिं आखाइ सुनाय बिराद मोजां सुबिदा आरोखि बे आइपुवालि पिकनिक स्पटआव पिकनिक जाग्रा जायगा फसायोना फसाया नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बिराद साइज नुयोथ' फैखाबायबो सोरबा नै नोंसोर माथो दिनैहाय पिकनिक जानो फैखाबाय नामा ओपनिंनि ना पिकनिक जानो फैदों पिकनिक जानो ए दे लकेसनखौ आं नोंथांमोननो देखायहरबाय जायगाया माबायदि नुदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहैदो लोगोफोर दिनैनिफ्राय दखान ना दिनैनिफ्राय दखान होजेनसै ना दे ओपनिंनि दा दिनैनिफ्राय ओपनिं नालाय दखानानो रेडि खालामजोबखाबाय आइपुवालि पिकनिक स्पट नायलांबावनि दखान होजेनसै दिनैनिया गय खावदों आब'आ नै माने दिनैहाय मुखुलि नालाय दिनै मुखुलि आइपुवालि पिकनिक स्पट नामा आब'ना आसारि दे नैबे एरियायाव गासिबो दखान होनो थाखाय लाहार फाहार जाजोब्बाय नैबेयावबो दखान दङ ओमफ्राय नैबेयाव पिकनिक जाग्रा जायगा दै बिराद मोजां बैग्रि बिफांजों बिराद समायना नुयो बैग्रि बिफांखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन बा जायगाखौ नुनो मोनगोन आरोखि नोंथांमोनहा नोंसो आसोल दखान होनसै दे देबाय था पिकनिक जानो माखासे पार्टिया फैलाबाय दिनैनो जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा
गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटियाव थाहैगोन सिनेमा शुटिं लालायगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा हाय फुवालि पिकनिक स्पट लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर नैबे जायगायावनो पिकनिक जाफैनो हागोन दैबो दंजोबखायो बिराद समायना नुदों बै जायगायावनो दै पिकनिक जाग्राया रायजोफोर नैबाव साजायनानै दोनजोबखाबाय हनै आं दा दसे उनाव थांगासिनो दङ बेवहाय नोंथांमोननो आं देखायगोन देखायलांनो सेस्था खालामगोन नैबे दि जाब्रां ब्रिजनि गाहायावनो पिकनिक स्पटआ बै जायगायाव नुबायना आं जुम खालामनानै देखायनि नायनो हागोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय